गिबियावनो 2026 मायथाइ गोदान बोसोरनि इंराजि गोदान बोसोरनि आरो लोगोसे फैबाय थानाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। जे फैबाय थानाय 2026 मायथाइनि 4 जानुवारि गाबोन सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ बेखौ महनपुर 1 नं महनपुर आरो 2 नं महनपुर 3 नं महनपुर लोगोसे माजगाव कसारी आरो लोगोसे सुमापारा बिथांमोननि मददजों गाबोन जोंनि बे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ बेखौ खुंनो थामथिम खालामनाय जादों। दिनैसिम जोंनिया अलरेडि 95% जौखोन्दोआनो जाजोब्बाय। ओंखायनो दिनै गाबोननि जानो गोनां हाबाफारिनि थाखाय जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव बेन्दोङाव थानाय जेसे बर' गामि दङ, जों दिनै बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनो सानदोंदि जे गाबोननि हाबाफारियाव जे जोंनि लाइमोनफोर आरो लोगोसे सांग्रां गामि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंनि बे मेलाव खोब मैखोमै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आरो बे मेलावनो बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां सोमावसार बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो जोंनि बे ओनसोलनि लाइमोन एबा फरायसाफोरखौ मैखोमै बाहागो लानानै जे सारनि जे बिथांनि माखासे जे लाइमोनफोरनि जिउ राहा लामा दानायाव बा लाइमोनफोरा माबायदि जानांगौ बिनि सायाव माखासे जोंनो बोसोन होफैगोन। बैफोरबायदि खाबुखौ जोंनि बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ बाहागो लानानै खाबुखौ लाफैनो थाखाय जों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय जे गाबोन जोंना आरो मोनसे हाबाफारि दंबावो। जोंनि बे ओनसोलाव थानाय गुदि फरायसालिनि फरायसाफोरखौ जे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बिथांमोनखौ जों होनाय जादों। थि सम होखानाय दङ। बै सम बायदियै जोंनि फोरोंगिरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनखौ फरायसाफोरखौ लानानै फैनानै बे जोंनि बादायलायनाय होनाय बे खाबुखौ फरायसाफोरनो होफैयो। बेखौबो आं गुरै खावलायफाबाय।